खेबाव जिहेतु इउपिपिएलनि जिहेतु दाजेनगिरि आफादगिरि उत्पल ब्रह्म आसामनि केबिनेट बाथौनि मन्थ्रि बिथाङा टिकेट दोलोनिफ्राय टिकेट मोननायनिफ्राय जिहेतु जानगाराव थानो गोनां जादों माबा मोनसे गोरोबलायनाय टिकेट मोननायनिफ्राय जानगाराव नङा नोङो नाय जोंनि इउपिपिएल हान्जाया गोख्रों मोनसे सिन्ताधाराजों सामलायजानाय मोनसे हान्जा आरो मानगोनां माने जोंनि इउजि ब्रह्म बिथाङा बे जोंनि इउपिपिएलनि दाजेनगिरि आफादगिरि बिथांनि दैदेननायावनो जोङो दिनै 11 बोसोर जों दिनैहाय दावगानो हादों बेवहाय जोङो दिनैहाय आसाम गभर्नमेन्टजों सरकार दानो हादों बिटिसि सरकारावबो जोङो सामलायदों एमपि दिनैहाय जोङो 3 मोननो हादों बिथांनि टिकेट लानाय लायैया बिथांनि मोनसे मा होनो बेखौ बिथाङा जोंनि हान्जायाव गोजोन खौसेथिखौ लाखिनो हान्जाखौ गोख्रों खालामनायनिसो मोनसे डिसिजन बिथाङा स्पष्ट बुंदों जोंनि हान्जायाव बे निउ जेनेरेसनखौ जों सोनांगौ दङ खारन बिथाङा जथेस्थ' खामानि मावबाय आरो गार्जेन हिसाबैनो थालांबाय थागोन गतिके एबार बिथाङा गावनो जोंखौ हान्जायाव होनदों जे एबार आङो गेलेनाय नङा मोजां पार्टिखौ जोङो माने सायख'गोन आरो बिथांनि दैदेननायावनो दिनै जोंनि गासैबो बिजाथिफोरखौ जोङो सायख'नाय जादों आरो बिराद मोजाङै जोङो देरहासार जागोन बे बाथ्राखौ जों साननाय जादों नोंथांमोना नाय जे गबिन्द बसुमतारी बिथाङाबो जोंनि हान्जानिनो सासे गिदिरथार मोनसे दैदेनगिरि बिथाङा सासे माने सेनियर मोनसे दैदेनगिरि आरो बिथाङा एनडिएफबिनि दैदेनगिरिमोन अदालगुरियाव बिथाङा इच्छायैनो फोसावदों जे एबार आंबो गेलेला निउ जेनेरेसना फैथों आरो बेखौ जों लुबैयो हारियाव ओनसोलाव खामानि मावनो थाखाय जेनेरेसनखौ जों लाबोनांगौ बिथांमोननि जे मोनसे समाजनि प्रति जि मोनसे सिन्ता बे जोंनि थाखाय खोब मोजां आरो जोङो एग्जाम्पल हिसाबै बेखौ जोङो दिनै इउपिपिएल हान्जाया बेखौ सेट खालामबाय आरो मानगोनां इउजि ब्रह्म आरो गबिन्द बसुमतारी आं बिथांमोनखौ साबायखर बावगोन जे बिथांमोननि बे सिन्तानि थाखाय बिथांमोननि जे गार्जेनशिपनि दिनै दायथ' लानानै बे ओनसोलावहाय मोनसे मेसेज होदों बे जोंनि थाखाय खोब मोजां बाथ्रा आरो जों सानो रायजोफ्रा बे बाथ्राखौ बुजिगोन आरो इउपिपिएलखौ बयबो मदद होगोन